हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय। बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नट्स होनायानो, आरो बे आयदाया एबाराव जाहैगोन नोंथांमोना नुनो मोननाय जादों क्रिटिसिजमनि सायाव, थुनलाइनि क्रिटिसिजम एबा बिजिरनाय थुनलाइ। दा बे बिजिरनाय थुनलाइनि बेलायाव जोङो सिगाङावनो मोनथाम मोनब्रै नट्स होखांखाबाय, बेखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ बड' मेजर प्लेलिस्टआव, आरो नङाबा जायफ्रा नायखांबाय नैबे गोदानै मोननाय जागोन। दा बेयाव मोननै मा मा क्रिटिसिजमनि थिउरिफोर जों मोनगोन बेयाव नायनो मोननाय जागोन। बेहाय दङ फार्स्टआव भिक्ट'रि, रानि भिक्ट'रि। दा बे भिक्ट'रियान मुगायाव जेखौ होनना बुंदोंमोन बेनि थुनलाइ बिजिरनाया माबादिमोन, मुलुगावनो भिक्ट'रियाननि समाव माबादि बिजिरनाय जादों थुनलाइखौ, बेनि सोमोन्दै बेखेवथि हो होनना बुंब्ला बे जागोन। मानो होनबा बेफोर नट्सफोरा बेफोरो बानायलाबायजाया, बेखौ जोङो माने लिटारेसारनि बादि बबेबा मोनसे सल'नि बादि सायाव जोङो बेखेवनानै होनो हारसिंनो हानाय जाया। दा बेफोरखौ जोंनो गथि गथि नांगौ जायो। दा बेखायनो नोंथांमोननो हेल्प जाथों साननानै होदों आरो बेखौ। दा बे मोनसे बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन कुइसनखौ खनसे नाय, भिक्ट'रियान मुगानि समाव थुनलाइ बिजिरनाया माबादिमोन, बे मोनसे। बेनिफ्राय गुबुन मोनसेया जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेवहाय क्लासिकेल मुगा, सोनाबारि थुनलाइनि क्लासिकेल मुगायाव सोनाबारि थुनलाइ वेस्टार्न लिटारेसाराव माबादि दाहार दंमोन, क्लासिकेल मुगायाव सोनाबारि थुनलाइ बिजिरनायनि दाहारा माबादिमोन होननाय जादों थोंजोङै बेनि सायाव बिजिरनानै लिरनाय, आरो बेबो गोलावैनो बेखौ नोंथांमोनहाबो लानो हागोन। आरो बेयो मोननैबो मा थुनलाइ बिजिरनायनि बाहागोआवनो गोलैजोबो, आरो बेखौ बबेबा मोनसे पेपाराव नोंथांमोना मोनगोन खि मोनगोन, ओंखायनो नायनानै लाबानो जाबाय। गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै हो। आरोबाव गोबां भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन, फैगासिनो दङ, नेनानै थाबानो जाबाय। आरो होखांनायफोरखौ नायनो थाखाय प्लेलिस्टआव हाबनानै नाय, अब्लानो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।